फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ लानानै इउपिपिएल दोलोनि मिरु मावफुं आफादनि गोनांथार सावरायमेल। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय आबुङै साखाफारासै इउपिपिएल दोलोआ। गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय थागथियारि जानाय बायदिनो बिटिआर खुंथायनि गोहोआव थानाय इउपिपिएल दोलोआबो रोन कौशलजों जागायबाय बिसायख'थिनि साखाफारा। दिनै उदालगुरि जिल्लानि रौता सारियालियाव थानाय रौता बिआइसिसि हलाव इउपिपिएल दोलोनि 25थि मिरु आफादनि गोनांथार मावफुं मेल जानानै थाङो। मावफुं मेलनि गेजेरजों गोबांथार गोनां थांखि आजावो फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय। इउपिपिएलनि आफादगिरि थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव दोलोनि गासै गागि आरो गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव दिनैनि मावफुं मेलनि गेजेरजों फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय एमपि रेनग्रा नार्जारिखौ मासिगिरि लानानै इउपिपिएल दोलोनि मोनसे सेन्ट्रेल इलेक्शन कमिटि दानानै लानाय जाबाय आरो एलायन्सआव बिसायख'थि गेलेनाय आयदानि सायाव सावरायनो थाखाय मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्मखौ लाफानानै मोनसे कमिटि दानाय जागोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। दिनैनि मावफुं मेलनि गेजेरजों मा आयदानि सायाव सावरायनाय जाखो बेनि सोमोन्दै इउपिपिएलनि आफादगिरि थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मा फोरमायखो आबुङै खोनासंदो। हानजानि 25थि सिडब्लिउसि मिटिंआ रौतायाव जादों आरो बे सिडब्लिउसि मिटिंआव गोबां खोथा सावरायनाय जादों। फैबाय थानाय समाव इउपिपिएल हानजाया जोंनि दोलोनि खामानिखौ बोरै मावलांगोन, बिनि गेजेराव फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जि 5थि बिटिसिनि बिसायख'थि जागोन, बिटिआरनि बिसायख'थि जागोन, बे बिसायख'थियाव इउपिपिएल हानजाया बोरैहाय बाहागो लागोन बेनि सायावबो गेबेङै सावरायनाय जादों, गुवारै सावरायनाय जादों आरो दिनै थांखि लानाय जादों जे बे 2025 मायथाइयाव जानो गोनां बिसायख'थिखौ इउपिपिएल हानजाया फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय वेल अर्गेनाइज आरो गोख्रों मोनसे बिथांखिनि गेजेरजों बाहागो लागोन आरो बिनि थाखाय थांनाय बोसोरसेनि गेजेराव जोङो जोंनि गासै 10 जिल्ला कमिटि, जोंनि गासै जोंहा जि 40 जोंहा ब्लक कमिटि, 445 प्राइमारि कमिटि आरो 3200 बुथ बेखौ स्ट्रंलि दानाय जाबाय आरो बे गासैबो लेभेलाव जोंनि वार्कारफोरा जोबोद गोख्रों महरै खामानि मावगासिनो दङ। दा बेनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय दिनैनि तारिखआव इउपिपिएल हानजाया फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोङो अलरेडि बिथांखियाव फैनो हाबाय आरो बेजों लोगोसे थांनाय बोसोरब्रै खावसे जिखिनि बायदि जौगानाय खामानिखौ इउपिपिएल सरकारा मावनाय जादों बिनि सायावबो गुवारै आरो गेबेङै सावरायनाय जादों आरो बेवहाय बे बाथ्रायानो स्पष्ट जादों जे इउपिपिएल दोलोआ जि मोनसे बिथांखिखौ लानानै बिटिआर ओनसोलाव गोजोन गायसननाय, बिटिआर ओनसोलाव गासैबो हारि माहारि आरो नोगोरारिनि जिउ आरो सम्पतिनि रैखाथि, बिटिआर ओनसोलाव बर' आरो गुबुन हारिनि गेजेराव खौसेथि लाबोफिननाय, बिटिआर ओनसोलाव जायफोरा थार बिजिरनाय मोनाखै होननानै गोबाव समनिफ्राय सानदोंमोन बिथांमोनखौ हा हुनिफ्राय लानानै गोबां मोनथायफोरखौ होनानै थार बिजिरनायखौ होनाय आरो सोरगिदिं जौगानायनि थाखाय थांनाय 4 खावसे बोसोराव गोबां खामानि मावनाय जादों आरो बेखौनो नुनानै दिनै इउपिपिएल हानजायाव गोबां हारिनि लिडारफ्रा एबा गोबां हारिनि सोद्रोमाफ्रा बयबो लोब बाहागो लाफैदों आरो दिनैनि समाव इउपिपिएल हानजानि जि जोंनि मेम्बारशिप, डिजिटेल मेम्बारशिप बियो 6 लाखनिख्रुइ बारा जाबाय आरो दायो जोङो गासै 40 समष्टिनि मादाव 35 समष्टियाव जोंनि जि मेम्बारशिप बियो 10,000निख्रुइ बांसिन जाबाय। दा बेफोरखौ नोजोर होनानै जों नुदों जे इउपिपिएल हानजानि खामानि मावनायखौ गासैबो आइ आफा रायजो राजाया एक्सेप्ट खालामदों, बर'आनो जा गुबुनानो जा आरो लोगोसे इउपिपिएल हानजानि जि साननाय हनाय, इउपिपिएल हानजानि गुबुन बिथांखिफोरखौबो बयबो एक्सेप्ट खालामदों। आं इउपिपिएल हानजानि मिरुनि आफादगिरि महरै आरो बिटिआरनि चिफ महरै बड'लेण्ड ओनसोलनि बर' माहारिनि गासैबो सानसुमै माहारि आफाद रायजो राजा गासैखौबो आङो साबायखर बावदों आरो फैबाय थानाय समाव जोङो मोनसे गोख्रों बड'लेण्ड सोरजिनो थाखाय जेबो गेना गोरोन्थि गैयै
गोग्गो मोनसे समाज दानो थाखाय आरो सोरगिदिं जौगानायखौ भारत हादरनि गुबुन गुबुन ओनसोलाव जेरैबायदि जादों आसामनि गुबुन गुबुन ओनसोलाव जेरैबायदि जौगादों समान जौगालांनो थाखाय खामानि मावनायाव UPPL हान्जाखौ फारफ्रोमनिफ्राय मदद होगोन जों बिनि थाखाय मिजिंथिदों आरो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों। आं बुंखांबाय जे बिसायख'थिनि सायावनो जों अलरेडि कमिटि दाबाय जोंहा सेन्ट्रेल इलेक्शन कमिटि मानगोनां रोंगोरा नार्जारी जोंनि वार्किं प्रेसिडेन्ट आरो राज्य सभानि MP बिथांनि चेयारमेनशिपआव दानाय जाबाय आरो एलायन्स आरो आन्डारस्टेन्डिं बिभिन्न बाथ्राफोरखौ रायज्लायनो थाखाय जोङो मिरु आफादनि आफादगिरिखौ CWCआ बिबान होदों आरो लोगोसे जोंनि UG ब्रह्म बिथांखौ लानानै जोङो सिनियर मोस्ट टीमखौ लानानै मोनसे कमिटि दानाय जागोन जायनिखि जोंनि NDA एलायन्स आरो गुबुन गुबुन हान्जाजों बियो सावरायगोन जाहाथे फैबाय थानाय BTC इलेक्शनाव जोङो गोजोनै खौसेयै आरो मोजां थासारियाव इलेक्शनखौ गेलेनो हायो। आसामनि रायजो सभानि बिसायख'थिनि थाखाय जोंनि हान्जाया अलरेडि दिनै थांखिखौ फोसावबाय जे NDAनि जि मोननै जि हान्जा AGP आरो BJPनि मोनसे सिट बिथांमोना कन्टेस्ट खालामगोन आरो जों जिहेतु NDAनि पार्टनार बे हिसाबै NDA एलायन्स हिसाबै जोंनि NDAनि एलायन्सनि धोरोमखौ लानानै बिजाथि सानै बिजाथि AGPनि सासे आरो BJPनि सासे बे सानै बिजाथिनो जोंनि MLA बिथांमोना भट होगोन आरो बे खामानिखौ मावफुंनो थाखाय लरेन्स इस्लारि जोंनि फ्ल'र लिडार एसेम्ब्लिनि लिडार बिथांनि दैदेननायाव टीम बानायनाय जादों।